Ani khapangni Tripuri takhukte bukhuksong norok video poilani simi paithak jora nayui tongdi tamni henba khaksangmani khorang omo Tripuri dofani kok kubuino sanani tei phunuknani bagise जों जत सावैनो मानो चीनी इंडिया हा कतर उंखा डेमोक्रेसी एबा लुकुसं रायदाबाय नायकलजाक तेइस नामजाक हा हाके आबुनि बिसिंगो चीनी हास्ते त्रिपुरा बो नायकलजागै दंगो अ हाओ जों सिरि सितिनि सिमि बुबाग्राबाय साख्लायजाक बसं संबानि त्रिपुरी दफा बेलाय खाकसांगै तंलाय फाइमानि फिया ताखुकते बुखुक सं वान सुगै नायदि अ हाओ डेमोक्रेसी नि केरं फाइमानि लगी लगी चीनी बिसिंगो हामजाक मुंगतै खायरक मुंग्रक गोमारुरुगै फायो आबुनि बुथाइनो चीनी दफा गायसानि बिसिंगो जरिलैमा नासलेलैमा दै बुथारलैमा पातिमुं फायै सकफायखा खाजनि त्रिपुरी ताखुकते बुखुक सं ताबुकबो चीनी बुसकांगो सालकिसा नि उलो फायै दंगो त्रिपुरानि त्रिपुरीनि आरि बायथां नायकलमा आमचाइनि चंमारी एबा TTA ADC इलेक्शन हाके आ चंमारी रकनो तुयै जों दफा गायसानि बिसिंगो तुमुं मुंसासुक जाया पातिखे चीनी दफानि तालिखानो हामिया ओंनाय हिनै आं खाख्लायो चीनी चुचु संनि कगनो तंयादिबा साका नायसिगै खुक्दै मुसुके सागनो सागो गलायो आबुनि बागैनो आं खाकसांमानि खरां चेनेल तुयै दंनाय आं खाख्लायो चीनी दफारक त्रिपुरा डेमोक्रेसी चीनी चबानि नखलावो जेफ्रु अंखरफुरु निनि ताखुकनो हामजाकमा खैरकमा ति नाकारमा खावो मुइतु नारखे हामिया पाति मुंग्रक मुंसाबो तंगलाक हनै पाइथागो आं अबनो सानाय दफानि गुबै गथमा खनाना निबागै अ भिडिअनि तलाबो वाइसा साबस्क्राइब खालायरेदि जतनि सिगां खनावै माननाय खाकसांमानि खरां जतननो हामबाय त्रिपुरी दफा आयक लक्थन।